लोगोफोर 2026नि दिनै गिबि खेब हाबा जानो फैदों फंबायनि दासो सफैदों नै लोगोफोर फंबायफोर गोबां दङ बेनिफ्राय थांनानै आङो दिनैनि हाबानि गासैखौबो बिदिब्ला जोङो सिङाव हाबबाय औ दे मिजिङाथ' हादलायखालायनो थानो लुबैनाया आरो फंबायफोरा हालायनायनिफ्राय माखासेया फैया आरोखि थारमाने जेला हाबनायसै जोङो थांगासिनो दं आरो आं जाफैनायाखैलै सम बोथोर बायदि रेडि जाबाय होनोसैलाय आसाम ट्रेक्टर नङाबा जाखाया थैयानो गरम जाखाया दाउ हमबायथाय फिउ गानोसो लुबैखायो अमा बायथाय होखावखायो फाग्लासो बर'नि फेभरेट जायखौ बुङो कालसार होनोसै बिदिबा जाहैबाय सारमोनाबो रेडि नानि मोनाबो जिरायबाय नै ओंखाम जानो गल' नेगासिनो दङ जि लुबैखाबाय बेलाय नावसा रानि जा लुबैदों दा ओंखाम खुरग्रा टिमा रेडिल'खा नै ड्रेस गाननानै आर'नाइ गानजोबनानै ओरैबायदि स्टेन्डार्ड ड्रेस गाननानै रेडिल'खा ओंखाम होहां खुरहां माने इउनिफर्म नलायखायो आरो खुरग्राफ्राबो दानिया आजिखालि दंखासै बिदिनो माने समायो आरोखि ग्रोद फैगासिनो दङ बुस्थुआ थुसियाव देनानै जायो बियो मिथिखागौ बेखौ बयबो मिथिखागौ बेखौ नुबाय बाथाय फैयो माने नै सफैगासिनो दङ आरोखि मिजिङा जायालै बेस्रा बारा आखायनो दाउब' सिस्रि बायदिना बारा जाया मालाय दा जाफैखादों मानसिखौ नायनायावलाय गोजौ गिदिर गोगोम जानांगौ दा जाया मुरिसो इउनिफर्मआ नै गोथांलाय समायदोंमोनथ' बिराद मोजांनो जोंनिजों गोमो गानो गोजानो ओरै गोथां एसे आलस्रालै ओरैनो आलस्रा डिजाइननि जायखिया जानायसै हेभिनो ओंखाम खुरनाया उखैखाबाय आं हाबायाव जाफैगोन होननानै सानथामखासो ओंखाम जायैया दाख्लैनिफ्राय जाखायाखै आङो दैयाखौ एसेल' मोनलोङो एसे ने जाखां लोंखांखो फैदों नोंसोरनालाय जाखां लोंखां नै बावहाय एसे नायनि आरोना नायनि ओंखामखौ जि गाव जाखादों जि गाबो नागिरदों ओमफ्राय ओंखाम होआला दहाय हटेलाव दे बिदिला सम बोथोर बायदि जायो लोङो बिरलांनायसैलाय आरोखि ने माथो होनबावनाय थांनोसै थाङासै हाबायाव फैबाय जाबाय लोंबाय जाखां लोंखाङै हिन्जाव गोदानफोरजों रायज्लायखांबाय हिन्जाव गोदानफोरजों एदावलायखांबाय हौवा गोदानखौबो रायबोबाय दा थाङै थांनायनि लामायाव आरोखि